खुलुमबाय लोगोफोर सनाफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय जों दिनै महा फैदों नायलांदो लोगोफोर मेला बेरायनो फैदों ये ये जोङो सिङाव मोनफैबाय लोगोफोर नाय दानिया नायदो हनै जोहोलिफोरा खायलें खुइलें जालायनाय फटक लादों आरो जोंना बिथिं राजा दङ बिथिं नानि दं आब' दङ दा जोङो बेरायनो स्टार्ट खालामसै इन्जय ये माबायदि मोनखो मेलायाव फिसालाया गाखोनोनो नेगासिनो दं लाइन जादों आसरित भिर बाब्रे मानसिखौ नायनानैनो मा सिदा जानांगौ जाया सिदा हाबनानै थानांगौ बेरायखांबाय थांनोसै जोंहा न'आव दायो बिराद बेरायबाय जाजोब्बाय लोगोफोर दानिया बेराय फैबाय गथ'आ हनै बेलुन फानदों इसां उन्दैया लोगोफोर आं भिडिअखौ इसाङावनो दोनथ'नोसै आं बारा गोलाव भिडिअ लानाय जायासै बहुत मानसि भिरमोन थेंक इउ स' माच आंनि सनाफोर